आयै नों न'आव फैफिनदो जोङो नों न'आव फैफिननायनि उनाव नों ओंखामबो जायाखै नों होआबालाय सोरदो होबावनो अन्नानै न'आव फैफिन नोंसोर स्कुलाव थांदोंना थाङाखै जों स्कुलाव थाङाखै आइ गैयिनिफ्राय बेसे गोबाव जाखो आइ खारखुमानाया बारा सप्तासे जाबाय नोंसोर दुखुआव दं फैफिननांगौ आइया न'आव फैफिनथारनांगौ बाबाया लोमजानानै दं औ आइ खारखुमानायनिफ्रायनो बाबाया लोमजादों नामा नों थांनायनिफ्रायनो बाबाया लोमजानानै दं जोंनो ओंखाम होग्रा गैया अन्नानै नों फैफिन जोंखौ रावबो नायग्रा गैया आबैयासो बुरैबाबो ओरैनो संनानै जाहोदों सानै गथ'नि बिमा सपना बर' मुंनि सासे आइजोआ गोमानानै दं थेख्राखुसि सितलपुर गामिनि खन्दन बर'नि बिसि सपना बर'आ गावनि फिसाय आरो गथ' सानैखौ गारनानै खारखोमानानै दं बाक्सा जिल्लानि बरमा पुलिस थानानि सिङाव थानाय थेख्राखुसि सितलपुर गामिनि खन्दन बर'नि बिसि सपना बर'आ थांनाय माखासे साननिफ्रायनो गावनि फिसाय आरो फिसाज्ला फिसाजोखौ न'आव आलाय सिलाय खालामनानै खारखोमानानै दं नखरनि सुबुंफ्रा फोरमायनाय बादिब्ला टिहुनि गंसे साहा गलायाव सपना बर'आ खामानि मावोमोन सपना बर'खौ सोरबाफोर बहाबा नुसनबायोब्ला 6001915594 नम्बरनि गेजेरजों नखरनिसिम फोरमायहरनो खावलायहरदों फिसाय खन्दन बर'आ आंनि मुङा मुस्रि खन्दन बर' गामिया जाबाय थैखारागुसि ब्रेकेटआव माबा सितलपुर लिरो हिनजावनि मुङा मा मुं थरायनाय सपना बर' माब्ला खारखुमाया नों हिनजावा सप्तासे जाबाय गथ'फोर दंमोन गथ' सानै दङ हौवासा हिनजावसा हिनजावसा जाबाय गिदिर हौवासाया उन्दै नोंजों नांलायबायदोंमोन नामा बियो नांलायनाय माने ओरैनो नांलायलायनाय जायाखैमोन गाव हारसिं खारखुमालाङो थिग बेफोरबायदियानो जादों सोरजोंबा खारफालांनाय सन्देह ना बहाबा खामानि मावनो थाहैनाय सन्देह खामानि मावनो थाङाखै खारफालांथारदो बे खारफालांना खामानियाव जेनेबा मावहैदो सोरबा हौवाजों थांफादों गैया आंनि बायदिब्ला थांफादो फनफोर रायलायखुमायोमोन नामा नों थानाय समाव रायलायो सोरनिबा नाम मख'नो हागोन नामा बे रायलायग्रा रायलायग्रानि मुंखौथ' बुंनो हायो मा नाम उपाधियाबा माबा लिरो नामा मा नाम ओरैनो माबादो रायलायबाय थायो नामा शम्भु बबेनि बे नाग्रिजुलि जायगाखिनिखौ मिथिया जायखिया बेजों रायलायबाय थायो बियो रायलायो बिसोर सानैजों दखान मोनसे खामानि मावोमोन दा बेबो बे दखानाव गैथ'वा दा गैया सानैबो गोमाना दं दा नों मा लुगैयो बिसोरखौ आंथ' मैयाबो लाबोनायनि थाखाय थांदोंमोन नागिरनानै नागिरना मोनासै फैफिनबा मोजां जायो आरो दा आंनि बिबाजैया खारखुमादो होननानै बुंनो थाङोब्ला मथा मथि सप्ता खेबसे बारलांबाय हमनानै ला 10-12 दिन जाबाय आरो फ्राय बारा बांद्राय गोसोआव गैला ओरैबायदि थारिखखौ मा मुंमोन बेना सपना बर' लिरो सोरजोंबा खारफालांनायनि सन्देह ना गाव हारसिं खामानि मावनो थाहैनाय सन्देह माने जेनेबा गंसे बिसोरो साहा दखानाव बे टिहु होननाय जोंनि बास स्टेन्ड टिहुआव साहा दखानाव खामानि मावोमोन बिसोरो बै खारखुमानाया जाहैबाय साहा फुदुंग्रामोन ओमफ्राय बे आरो ओरैनो काप आरि थोरसि लथा सुग्रा आरो सानैबो मोनसे दखानावनो खामानि मावोमोन बिसोरो दा बै दिननिफ्रायनो सानैबो गैखाया दखानाव
बै दिननिफ्राय माने बिदिनो फैयोमोन बे साहा फुदुंग्रायाबो जोंनाव नुदों आंबो खेबनै खेबथाम आंबो खामानि मावग्रा मानसि न'आव थाया बाहेरायाव थांलाबो बिदिनो मोना खोमसिबा सफैयो दा बिदिनो मोजां गाज्रि बांद्राय मिथिस्लाबा आंबो फैयोमोन बिदिनो फैयो जेनेबा जानाय लोंनायबो नुयो ओरैबायदि आरो दा बै हौवाजों खारफालांनाय सन्देह माने दा साननायाव बे सन्देहआनो बेजों खारफानाय आरो बेयो दासिम बे दखानाव फैथ'वाखै बे खारखुमानाय खोनानाय दिननिफ्राय बे दखानाव सानैबो गैया दा मा लुगैदों नोङो लुबैनाया दा ओरैबायदि लुबैयो आंबो दा न'खराव आलाय सिलाय जोंहा बिदायाबो माने बेमारि बेनिफ्राय गथ' सानै दं फिसाला सासे फिसाजो सासे दा फैफिनबा मोजां जायो आरो बे गथ' सानैनि मोखांखौ नायनानै आलाय सिलाय आंबो थाथिरा न'आव रायजो राजाखौ मा खावलायनो सानो रायजो राजानि खावलायनाया आंनिया ओरैयानो जाहैबाय जेनेबा अननानै अबेबा जायगाफोराव खना खनलायाव नुबाय बायोब्ला हमनानै बिसोरखौ दोननांगौ आरो दोननानै खबर फोरमायहरनांगौ न'खरसिम एजार होदों नामा थानाखौ एजार माने नै दा जों दान्दिसे उनाव नै बरमा थानायाव थांनो थाखाय थियारि जाबायानो एजार माने जों होगोन आरो नै दान्दिसे सम उनावनो होनोसै आरो नमस्कार मैं डॉक्टर प्रतिभा पसारी अग्रवाल IVF स्पेशलिस्ट एट अपोलो फार्टिलिटी गुवाहाटी मैं जनाब विचारिছো जे मैं कक्राझार अपोलो डायग्नोस्टिकत 23 मार्चत आহি आছো दुपरिया 12टा बजार পৰা এটা বিনামূলীয়া নিসন্তানতা কেম্প লৈ পেলাই যাৰ এনেকুৱা ধৰণৰ প্ৰব্লেম আছে নিসন্তানতা প্ৰব্লেম আছে আহি পেলাই মোৰ লগত আলোচনা কৰি পেলাই চিকিৎসা কৰিব পাৰে আপোনালোকে বুকিংৰ কাৰণে কল কৰিব পাৰে 8135834710 নম্বৰত আকৌ একবাৰ কৈছো 8135834710 ফোন নম্বৰত কল কৰি পেলাই আপোনালোকে আপোনালোকৰ এপইন্টমেন্টটো বুক কৰিব পাৰে ধন্যবাদ